गोजोननाय मोनदों सौफैग्रोमोना जेब्ला गारिनिफ्राय ओंखारो अब्लानो जोबोद गोजोननाय मोनदों माने सी अफ पिपल ओरैबायदि माने गोबां गामिनिफ्राय बेयावहाय नुजाफैदों बेखौ नुनानैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनजों आं माखासे बाथ्रा शेयार खालामनो मोनलांगोन खाबु मोनदों बेनि थाखाय आङो निसिमा बाथौ बियाबनिसिम आंखौ हांख्रायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर जोबोद गोनांथि बाथौजोंनो बर' हारि आरो बाथौआनो बर'नि गुदि धोरोम बाथौजोंनो जोंनि सिनायथि बर' हारिया मिथिंगाखौ मोजां मोनो जोंनि बाथौ धोरोमाबो बे मिथिंगानिफ्रायनो जोनोम मोननाय बाथौ धोरोमा ओरैबायदि मोनसे धोरोम जायाव मा बुंगोन बेखौ मिथिंगानिफ्रायनो जोनोम मोननाय जाय बेयाव खालिबोलो बबेबा धोरोम बिजाबनिफ्राय जोनोम मोननाय नङा बबेबा मोनसे सोरनिबा बिबुंथिनिफ्राय बेयो जोनोम मोननाय नङा बेयो जाबाय जेब्ला बर' हारिया जोनोम जादों बे समनिफ्रायनो जोनोम मोननाय बेजोंनो फैफानाय आरो बेयाव गोबांथार बोसोन जों मोननो हायो जाय बोसोनजों जों थांनानै थायो जायखिजाया लाइमोनफोरानो धोरोमजों जोबोद गोजान जालांगासिनो दङ बेनि सोमोन्दैनो आं दिनै एसे बुंनो होननानैबो फैदों माने लाइमोनफोरनि बिफावआ खालिबोल' धोरोमावल' नङा जोंनि अभारअल डेभेलपमेन्टनि थाखाय ससाइटिनि डेभेलपमेन्टनि थाखायनो लाइमोननि बिफावा जोबोद गोनांथार लाइमोननि पावारा ओरैबायदि जायखौ जोङो माने गुबुन माबा मोनसे पावारजों रुजुनो हाया बिथांमोनहा जायखौ लुबैयो जायखौ गोसो जायो बेखौ मावनो हायो बेखायनो धोरोमावबो जोङो लाइमोनफोरखौ बोगथाबनानै लाबोनानै बिसोरनो मोनसे एट्राकसन होनानै बिसोरनो जोङो फोरोंनांगोन मिन्थिहोनांगोन धोरोमा मा धोरोमाव मा मोनो बाथौ धोरोमाव एक्जेक्टलि मा दङ बेखौ बिथांमोनहा बुजियोब्ला निस्सय बेनि फारसे मिन्थिनो लुबैनाय आरो बेखौहाय फालिलांनो लुबैनाय बेखौ जोङो मोनगोन बिथांमोननि बाहागो लानायखौ जों नुनो मोनगोन होननानै आं मिजिंथियो